नैबे बरलागावनि जोङो थेंफाख्रि फोथार होनना बुंदों बे जिथु ट्रफि बादायलायनाय बा केस मानि बादायलायनाय बेखौ खुंनानै जोङो समाजाव मोनसे सुबुंनि गेजेराव गोजोन थासारि लाबोनाय आरो गावजों गाव गोरोबलायनाय बे गुबै थांखि बेजों लोगोसे गेलेनायाव जाहाथे दानि दावगाफुनाय आथाला फुटबल गेलेनायाव थुलुंगा मोनो आरो उनाव मोजां गेलेग्रा ओंखारो बेनो जोंनि गुबै थांखि बिखौ जोंहा नैबे जायगानिनो जायगायाव माने बयजोंबो सिनायजानाय बा मिथिजानाय बिसोर बिदा फंबाय गोबां दङ बिनि गेजेराव बधय दुइसिन जोंहा जाय माने माबा मंगलसिं मुसाहारि रुंसारि मंगलसिं मुसाहारि बिसोर साब्रै बिदा फंबाय दङमोन बयजोंबो मिथिजाखायो माने बियो मोजां आबादारिमोन आरो ससियेल वार्कआव बा बे दावगानायाव माने जायगानि जिथु दावगानाय बेवहाय बियो बयजोंबो माने मोजाङैनो सहयोग लायोमोन होननानै जोङो बयबो मिथिगौ बे फुटबलनि माबायाव फाइनान्सआव मेनलि जोंहा बिनिनो फिसाला दुइसिन ना चक्रसिं मुसाहारिया फाइनान्स खालामदों आरो बेजों लोगोसे बे खेलाखौ दैदेनदों बरलागावनि थेंफाख्रि लाइब्रेरि होननाया बे थामथि खेब जाहैबाय थेंफाख्रि लाइब्रेरिनि जिथु माने बिबानगिरिफोर बिसोर जथेस्थ' खस्थ' खालामनानै बे खेलाखौ मोजाङैनो दैदेनदों आरो मोजाङैनो जाफुंलांदों होननानै जोङो माने गोजोननाय मोनदों।